बर' बिजों सानखौ लोब्बा लाखिनानै लोगोसे गुनगोनां सोलोंथाइखौ दावगाहोनाय बिथिंखौ नोजोर होनानै दिनै मथामबिल गोजौ फरायसालियाव जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसुला आरो फरायसुलिफोरखौ लानानै मोनसे सेमिनार एबा सावरायमेल हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि मनिन बसुमतारिया गाहायै बाहागो लाफैयो। लोगोसेनो जमदुवार एबसुनि आफादगिरि आरो मावथिफारियाफोर, कुसुगाव एबसुनि आफादगिरिफोरजों लोगोसे मोनसे टीम आरो मोनथाम दालाइसाफोरनि गासै सोद्रोमाफोरा बाहागो लाफायो। मख'जाथावदि बेल' नङा, मथामबिल गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि आरोबाव मथामबिल क्लास्टारनि CRCजों लोगोसे गासैबो फोरोंगिरिफोर आरो फरायसुला फरायसुलिफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। गिबियावनो 18 मे एबा बर' बिजों सान, बे साननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिबाय। लोगोसे जोंनि बिमा राव एबा बर' रावा जेब्लाबो थांनानै थाथों आरो बेखौ फोथांनानै लाखिनायाव जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा खामानि मावगोन, बेखौ आङो मिजिंथिबाय। दिनै जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजों सानजों लोब्बा लाखिनानै बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौनि सायाव दिनै जे सावरायमेल लादों, बे सावरायनाय हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौनि जेनाखि पलिसि स्ट्रेटेजि, जोङो बेनि सायाव जोङो सावरायनाय जादों। आरो बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनांगौबा जों साफ्रोमबो बर' माहारियानो बेखौ फोथांनांगौनि थाखाय खामानि मावनांगौ दं। दिनै जोंनि गेजेराव गोबां बेबायदिनो कन्ट्रभार्सियेल बाथ्राफोर ओंखारो जे बर' बिजोंजों फरायोब्ला जोङो इयुनाव सासे हिउमेन रिसर्स एबा सुबुं फुंखा दानायाव जेंना दं। बे बाथ्राखौ जोंनि गोबां मानसिफ्रानो साननानै लायो। नाथाय गोबां बेबायदि एग्जाम्पोलबो दं जे बर' बिजोंजों फरायनानै जोंनि गोबां गेदेमाफोरा डक्टर, इन्जिनियार एबा साइन्टिस्ट जाहैनायनिबो बेबायदि फोरमान दङ। बेनिखायनो आं बुंनो सानदों जे बिजोङा खुनु फेक्टर जानो हाया। जोङो साफ्रोमबो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव जों बर' फिसा हिसाबै जोङो खामानि मावनांगौ दङ। जोंनि गारजेन समाज, फोरोंगिरि समाज एबा जेसेबांनाखि ससियेल अर्गेनाइजेसनफोर दं, जोङो बयबो बर' बिजोंखौ फोथांनांगौनि थाखाय एबा कुवालिटि इडुकेसन होनांगौनि थाखाय जों बयबो खामानि मावनांगौ। आरो जों बयबो खामानि मावलायोब्लानो जोंनि साफ्रोमबो हयथ' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ मोनगोन आरो सुबुं सम्पद दानायाव जोङो मदद होनो हागोन। बाथ्राया बेल'नो, इंराजि मिडियामाव फोरोंनाय माने बेयाव थाखा फैसा खरसा गारनानै फोरोङो आरो बिनिखायनो बै गार्जेनफ्रा कनसियास एबा बै गार्जेनफोरा दायथ' लानो गोनां जायो। नाथाय जोंनि जेनाखि बर' बिजोंनि फरायसाफोरनि जे बिमा बिफा, बिथांमोनहा जे बर' बिजोङाव बा सरकारि फरायसालियाव फ्रियाव फोरोंनाय जानायखाय हयथ' बिथांमोनहा बेबायदि जेबायदि जोथोन लानांगौ बेबायदि जोथोन लानायाव बिथांमोनहा खम। नाथाय इंराजि मिडियाम बा गुबुन मिडियामाव जेबायदि फोरोंनाय गार्जेनफ्रा जेबायदि कनसियास बा जोथोन लायो, जोंनि बर' बिजोंनि जे फरायसाफोरनि बिमा बिफा जों बयबो एखे जोथोनखौनो लायोबा इंलिस मिडियामनिफ्राय साबसिन जोंनि बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइखौ मोननो हागोन आरो इयुनाव सुबुं सम्पद दानायाव बयबो रेडि जानो हायो। आं बे बाथ्राखौ फोथायो।